guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ प्रकाश नार्जारी YouTube चेनेलाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय। आं दायो मोनसे लामायाव दङ, बेनो जाबाय कारिगाव आरो क'क्राझार थांनाय लामा। जा दं बेयावहाय मेहेर आरो खोमदोन जों थांगोन दिनै बहा? जों थांगोन दिनै दैमुनि न'आवहाय, दैमु क्रिएशन, जाय फानि शर्ट माने भिडिअ बानाय, शर्ट फिल्म भिडिअ बानाय, बिराद इन्ट्रेस्ट भिडिअ बानाय। नोंथांमोना खोब मोजां मोनो नायनो, नङा होमबा? स' बे जोंहा बिनानावा मोदोम गोनां, नङा होमबा? मानसिया एसे गाहाय। स' बिथिंनि न'आव जों थांनो नागिरदों दायो। आं दा बे कारिगाव थानानै नोंथांमोनखौ आङो वेलकाम खालामो दिनैनि बे ब्लगावहाय। नोंथांमोना गोसो गोथारै जों जइन जाबानो जाबाय। लेट्स गो गाइस। गोलोमजोब्बाय ना? मेरदा स्माइल। Hey, गोलोमबाय। माथो भिडिअ गावनो होखायो, अमा बेदर जालाबायनो। Shirampur 49, Alipurduar 92, Siliguri 235. Oh my god. So रायजो राजाफोर, दायो जोङो दैमुनि न' सहैहां जाथांबाय। माने दा बिनिफ्राय 7 किल'मिटार, माने 6 किल'मिटार, 7 मिनिटसो देखायदों। जों स्ल'यै थांदों आरोना, जों बारा इसेबां स्पिडि गारि सालाया, जों स्ल'यै गेले थांदों, रायज्लायनो। दैमुनि न'खौ मोनहैसिगोन। ओमफ्राय बिनि गेजेराव दैमु बिनानाव, जाय कमेडि माने शर्ट भिडिअ बानाय, गोबां मोजांनो। आसा खालामो बिथांनि हौवाखौबो जों नुनो मोन्दों, माने फिल्मावसो हौवा दै। स' बिनानावजों जों लोगो हमहैसिगोन। नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइकबो खालामलांबानो जाबाय। दैमुनि दिनै न'खौ जोङो एक्सप्लर खालामजोबगोन माने। स' रायजो राजाफोर, बे अभार ब्रिजनि साजोंसो थांनो नागिरदोंमोन। माने नैबे लामा साइडजोंसो थांनांगौ, सार्भिस रडजोंसो, बा जोङो मेन रड गोजौजोंसो थांफ्लांदोंमोन। बिनिखायनो गिदिंनो गोनां जाबाय दायो गारिखौ। स' गाइस, जों मोनफैबाय फाइनेलि। बिनिफ्राय 2 मिनिटनि लामासै। माने दैमु बिनानावा जोंखौ गाइड खालामदों, लामाखौ देखायदों भिडिअ कल खालामनानै, बेजों होननानै। आरो बेवहाय मेहेराबो ओरै इथिंजाय होननानै बुंलांगासिनो दङ। बेबो भिडिअ खालामगासिनो दङ। सेरफांगुरि बाजार जों मोनबाय, सेरफांगुरि अभार ब्रिज, फ्लाइअभार जों मोनबायानो। स' फाइनेलि जों सौफैबाय रायजो राजाफोर, फाइनेलि सौफैबाय। आरो लोगोसे बिनानाव दैमुनि थाखाय माबा मोनसे जाग्रा बेसाद लाफानो नागिरदों जोङो। बे मिथाफाना आंनिसो दै, आरो बेयाव जाग्रा बेसादखौ लाबाय। फाइनेलि दायो आङो दैमु बिनानावा जोंखौ नेगासिनो दङ। नायदो, लैथो जोंहा बिनानावा। आब' दैमु रिलाव माथो आलादा ओंखारदोंना आब' दैमु। आच्छा, दैमु बिनानावखौ जों लोगो मोनबाय। खुलुमबाय। ओमफ्राय बेवहाय मानसिफोर दङ। नोंथां नामा बेनो? आर'नाइजों। थेंक इउ स' माच। ओमफ्राय दै फिसानो। Thank you. Mama melapor. Ya lo nasa. Bisa pakai tadi berarti ya lagi. Thank you. Ada festival. Oh. Aduh. Fine, nggak agak saya. First time. Pwede na na. Stop. Ang mic laban naman puno kan terus dia ang. Oi, Kamera ko parang. Ha? Without mic. Kumdan. Mama bi kumdan, babu bi kumdan. Dunia orang kaya, jelai. Sedaya जोंहा बिनानाव दैमुनि देराखौ नुसिगोन। बेयावनो बिथांनि देराया। आयौ Meher gila. जोङो दैमु बिनानावनि न'आव सफैबाय। आरो लोगोसे जा मेहेर, खोमदोन, जोंनियाव दायो दै दङ, लोगोसे स्प्राइट। स' जों सिगांग्रो खुगाखौ सुग्रोगोन दैजों।
ओमफ्राय बिनि उनाव जोङो लोंगोन स्प्राइट Amazing. Amazing. Bibo dalam mirip apa nih sih berbahasa? Soर आङो Oh. माने बिनि कपि खालामाबा बोरै जानांगौ जाखो नङाबा गाज्रि मोनगोन ना बे आंखौ Kemudian darah Prakash naik dah. Sedang kelas nengah. खाना बिजिरनाय Nih kelas ya kelas. क्लास अच्छा मेरे का क्लास देख के Ang nengkeren. Kau gelai? Wah kau kan lagi. दै जा नानिया नै जाग्रा लाबोदों नै एकदमबारे आंथ' होनसैसो Sabda. Naila sibling kimbriyo. Ang nila Kamu mau nih. mana? Namun. Nuba ba? Cheers. Cheers. Interesting रायजोफोर बेयाव फैनानै ओरैबायदि गोजोननाय मोन्दों आङो बिराद गोजोननाय मोन्दों माने आंथ' बेसेबांबा लंकानि नोंबोथ' बेसेबांबा लंकानि आङो दिनै बुंगोन थेंक्स टु इउटुबा जोंखौ दिनै बेसेबांसिम लोगो मोनलायनो खाबु होबाय जा बिनानाव दैमुआबो ओरैबायदि गोजौ लेभेलनि जाहैबाय Ayo. बिथांनि भिडिअखौ मानसिफ्रा नायनानै ओरैबायदि मोजां मोनो आंथ' नायखायो फुरा जोबजासिम नायखायो आं माने ओमफ्राय लोगोसे नोंथांमोनाथ' बेसेबां मोजां मोनो आं बेखौ मिथिला खिन्थु आं हले हाइ फाइ मोजां मोनो हाइ फाइ बेसेबां दं आरोना Mana dari जासिगोन tum जासिगोन बाख्नायजायो Ini yang bunuh sih mau mancing Ang darah pikiran bayi मोनबाय मानसिखौ Salah nih Ang सानैजों दोननो लुगैदों आं बङाइगाव दंनायमोनबा आं लेंहरगौमोन सोरखौ Dah boleh mudah malah. दाबो र' आं थांगोन ना होमबालाय नोंसोर थां बङाइगाव रुमाव दे स' मानो Tangsi. नोंसोरथ' दादाखौ लेंहरसिनगोन आङो बिनि अफिसियेलावथ' नुखाबायानो बेखौ मानसिखौ आरो लोगोसे मा होनोमोनलाय रुमाव मा होनोबा बहा थायो Nano. माबायाव बङाइगाव अ बङाइगावसो थाखायोना बियो Kangkang nuan. Nana mana guna guna nano sembilan. बिग्रायजों मानबो थाखाय एकदम समायथारगोनहाय बेजों समायगोन ना Semua target मिथिबाय आं जों एक्जेक्टलि दंखायो क'क्राझाराव मानसिफ्रा क'क्राझार नङाना बङाइगावसो मेहेर माबायदि मोनदों फैनानै डाइरेक्ट बुंदो बुंस'नो हाया आगै दैमुनि न'आव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आं जेबो बुंला बिराद गोजोननाय मोन्दों नोंसोर सानदो आरो ना खोमदोन Inato ini kwai sih deranika. मोनसे नोंना क्रासआ दिनै बेयाव दंफैयो औ माबायदि नांदों सिउ होखायो माने बिदिनो सारप्राइज होदों आं जेब्ला गारियाव जों फैबाय थादोंमोन ना खम सैथान दैमु बिनानावाबो औ एकदमबारे सारप्राइज होदों आरो ना आं सारप्राइज होनो बिराद मोजां मोनो मानसि सारप्राइज होनो बिराद मोजां मोनो थेंक इउ आं माने फैला गैला होननानैसो बुंबायमोन बिसोरा गाबबाय बे फैनो नागिरला गारिनिफ्रायनो ओंखारनो नागिरबाय खोमदोन विटनेस नङा नङा बे फैनो नागिराखैमोन ना नेक्स्ट हरदोंमोन ना थांलानो नाय ओमफ्राय आंखौ बोरैबा साइसिना हरबाय भिडिअ कलाव नुहुरबाय आंहा ओंखारफिनसै बिदि होनलायखायो नों अ आंखौ गारिखौ लाखिबाय बियो सयथिबो मुड अफ जादों आं सोंलाय आं आरो उन्दुबायब्रा जोबसिगोन गासिबो जालालै इतना फिदा लामा क्रास नालाय औ आयो बहा थांखोथाय क्रासआबो ओमफ्राय फैनानै नुफैबाय आरो ना मिथिबायना बुंनो राव गैला होनदो बेबिनि होननायखौनो बुजिना लाखादो जों बेयो बहुत खैथा खोथाफोर माबा फोरमायनो नागिरदों माने नङा इदि नंद्राया बिदिनो नंथारगौ बैखौ साफ्रेना हो बैखौ फिसा साखौ फिदिंनानै हो लाल सा मेरे तारा बिसोर लोङा आं लोङा नोंबो लाल सा नङा बे लोंखाया बे लोंगैया मोनसे लां ओमफ्राय मानो आं बायदि जानांगौ मालाय नोंबो लोङा नोंबो लोङा आं लाल साखौ लोङो ओमफ्राय मार जाखोथाय आं मिथिला लाल सा आं गाइखेर सा लोङा दासान्दि आरोना लोङो खिन्थु गाइखेर साखौ लोङो खिन्थु आं दासान्दि लोङो आरो नोङो बे आर'नाइखौ होनायनि थाखाय बरायबाय बिराद फसायखानां आर'नाइ खालार आं बेखौ नोंनो दोनखाथारदों नारा बेसेदि बेयाव गाखोनाखै Gaya ang salah kadang. जेरावबो बिजनेस Wah. हेलो नों मारै होनोमोनलाय बाबा कैसे बोलते थे ऐसा करके बोला हाय गाइस Deh, udah nih, हाय गाइस होनो बाबा दे नों होनना
baik, last baik. Gila. Oma, biar mana? Bisa pun dia. Dia lalu mana? Dia kata. Suara jelas apa? Company crash. Mana? Kalau company crash, company kalau boleh ni. Ini ada. Aku mulai siap nama. Special one. Meher. Tangga agen semua. Arne mendengar. Nah, ada nanti kau mau bakal tanah mana dulu? Ini siapa? Welcome, everybody, welcome. Thank you so much. Kau ikut boleh kan? जोंनि आर'नाइ मोनबाय गामि गामि आर'नाइ मोनबाय गोबां गोसोआव गोजोननाय मोनबाय थेंक इउ मा नाम मोनलाय नोंनि मा नाम Unsumai. महिमा आरो अनसुमै गोसो गोरबोजों खुलुमनाय थाबाय थेंक इउ स' माच दैमु बिनानावनि न'आवहाय ओमफ्राय बिनि गेजेराव गोबां गोजोननाय मोनबाय दिनै सानसे माने सानसेथ' नङा ना हाफ बेला Ada bela फैदों बिसोरो माने आंखौहाय माने फुङावनो फैगोन होनना बुंहरबाय ओमफ्राय फुङाव फैदिया माने टाइमखौनो खम बिसोरजों टाइम स्पेन्ड आं माने बुरजासो खालामनो सानदोंमोन टाइमानो सर्टआवनो फैना होबाय गावसोर दाना खिन्थु बिराद टाइम स्पेन्डआनो जाबाय बिराद नानि माबा आंनि थाखाय थोजासे नङा थोबावनो एसे नांबावगौमोन जाबाय आरो बिनि गेजेराव गयबो जाबाय आरो बिनि गेजेराव गोबां गोजोननाय मोनबाय दिनैनि दैमुआ दैमारि ना बसुमतारी ब्रह्म दैमु दि क्रिएसन माने दैमु दि क्रिएसन माने बे मिडल नेमा ओरैनो होफानाय आंनि ओरैनो होफानाय ना माबा स्टाइलनि मोनसे खोथा दं आरो खोथा दं आरो ना उनावसो मिथिगोन आरो ना बेयाव सेक्रेट दङ कनस्पिरेसि दैमु दि क्रिएसन नालाय बे दियावहाय माबा मोनसे दङ प्लानिं आरो दं प्लानिं दंफायो खोन्थाजाथाव स' जोंनि दिनैनि बेवहाय थांखि लाना मोनसे ब्लगिं लादोंमोन जेनेबा दैमुनि न'आव फैनानै जोङो मोनसे ब्लगिं खालामनाय लामाजों स' बे जोब्बाय थेंक इउ स' माच खुलुमनाय थाबाय ada deh. Ada? Ya. Ada bro. Oh. Ada. Ai thằng đó. Yeah. Lại ra kita kalam. Bye. Okay.